हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर आंनि दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा जोंनि जि आसामाव थानाय आदिबासि फोलेरसाफोरा एसटि डिमान्ड खालामदों दिनै बिथांमोना दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जोंनि नैबे उदालगुरि टाउनाव ओरैबायदि मोनसे धौ दिन्थिबाय बिथांमोना एसटि डिमान्डजों लोगोसे हा फाटा डिमान्ड खालामदों नाथाय बेनो साननो गोनाङा जुदि भारत सरकार आरो आसाम सरकारा बिथांमोननो एसटिखौ होयोब्ला दिनै जोंनि थाखानाय एसटिफ्रा मा जागोन बेखौ जोङो साननो गोनां गोबां बाथ्रा दङ बेनिखायनो जोंनि जि थाखानाय एसटि बिथांमोना खौसे जानानै जुदि बादा खालामनो हायाब्ला जों गासै एसटि माहारिफोरनि थाखाय बियो गोबांथार खहा जागोन आरो लोगोसे जोंनि जि नर्थ इस्टआव थानाय बा आसामाव थानाय देरसिन हारि हिसाबै जोंनि बर' हारियानो देरसिन हारि एसटि बेनिखायनो दिनै बर'फोर खौसे जा आरो नोंथांमोना बुजिनो नाजा दिनै गोबाङा राजखान्थिनि बेलायाव बिदिनो गोबां बाथ्रा बुङो नाथाय दिनै राजखान्थिखौ लायाजासे आरो राजखान्थिखौ सानाजासे दिनै बयबो एसटि होबथानायाव बाहागो लानांगौ आरो लानायजों लोगोसे दिनै बिदिनो थांनाय माखासे बिटिसि बिसायख'थियाव जोंहा बिपिएफनि दैदेनगिरिफोरा बिथांमोना मेनिफेस्ट'आव लानानै फैदोंमोन आदिबासिफोरनो एसटि होगोन होननानै नाथाय दिनै जायफोरानोखि एसटि होगोन होननानै बिथांमोनानो मेनिफेस्ट'आव लानानै फैबाय आरो बिथांमोननि भटखौ लानानै देरहासार जाबाय देरहासार जाखांनानै दिनै आरो बिथांमोना एसटि दाबि खालामदों दिनै बे एसटि दाबि खालामनायाव दिनै बै हान्जाया मा बुंगोन आरो बे बिपिएफ हान्जानि दैदेनगिरिफोरा मा बुंगोन आरो दिनैसिम बिथांमोनखौ खुगा सिनाय नुवाखै एसटि बिनायनि बेलायाव दिनै आरो हा फाटा होगोन होनना बुंदोंमोन आरो बिथांमोना हा फाटाबो डिमान्ड खालामदों अब्ला दिनै जोंनि बे बिटिसि बा बिटिआरआ मा जानो थांगासिनो एसे गोथौयै साननानै नायदो लोगोफोर आरो नोंथांमोनाबो दिनै एसटिनि जि हमथानाय एसटि होनायखौ हमथानाय बेयाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा खौसे जानो हागोन ना हाया जों बेखौसो साननो गोनां जानानै फैबाय मानो होनना बुङोब्ला दिनै जोंनि एसेल' बर'आ जुदि खौसे जायाब्ला दिनै जोङो फैबाय थानाय समाव नाख्रेब जानायनि बाहेरा आरो जोङो जेबो लामाखौ नुहुराखै दिनै गुबुन हारिया दिनै खैफोदनि समाव खौसे जानो रोङो नाथाय दिनै जोंनि बर' जाति हिसाबै दिनै जोङो खौसे जानो हाया जाहोना मा नाथाय बेनो बाथ्राया साननो गोनाङा पलिटिकेलाव हाबनानै जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा पलिटिक्सजों बायजाबाय आरो बिदिनो गावखौनो बांद्राय गोथौ हाबना लानानै बिथांमोना ओंखारबोफिननो हाया जानानै दङ दिनै जोंनि बर'नि गेजेरावबो गोबां लिडार दैदेनगिरिफोर दङ मोजां नाथाय दिनै बिथांमोना थाखा फैसाजों बायजानानै दिनै बर' जातिखौ फाननायनि लामायाव लांगासिनो दङ आरो माखासे जोंनि बर'नि जि थाखानाय पावार फांसन दिनै बेफोरखौ खोमानानै लानो थांगासिनो दङ दिनै जोंनियाव मोननै पलिटिकेल पार्टि दङ दिनै बबेबा मोनसेखौ आं मोजां बुङाखै बबेबा मोनसेखौ आङो रायाखै एखे मोननैबो हान्जायानो एखे आं बेखौसो बुंगोन बेनिखायनो नोंथांमोना बुजिनो नाजादो आरो नोंथांमोनाबो फैबाय थानाय समफोराव जुदि एसटिनि बेफोरबायदि आन्दलन जायोब्ला एसटि होनायनि बेलायाव एसटि होबथानायनि बेलायाव बेफोरबायदि आन्दलनफोर लायोबा रिलिफोर लायोब्ला जोंनि बर' सुबुंफोरा बेसेबां बाहागो लागोन बेयाव बेखौ साननो गोनां जानानै दङ दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था दिनै रोजा रोजा आदिबासि सुबुंफोरा दिनै ओंखारबोबाय लामायाव दिनै एसटि मोननो थाखाय दिनै उदालगुरिल' नङा दिनै बिथांमोना सारा बिटिसिआवबो खालामदों आरो सारा आसामावबो खालामदों अब्ला बियो साननो गोनां जानानै फैबाय दे अब्ला लोगोफोर आङो दिन्थिलांनो नोंथांमोना नायलांबाय था आरो भिडिअआ गोबाव जाबाय आरो दिनै बिथांमोना रोजा रोजा सुबुं फैनानै बेफोरबायदि धरना होफैदों बिथांमोना रेलि खालामदों आङो गोबां गोलाव भिडिअ लाखाबाय आरो बे गोलाव भिडिअखौनो आङो नैबेयाव नोंथांमोननो दिन्थिलांगोन नायलांबाय था राष्ट्रपति हिमंत विश्व शर्मा काम নাই
Hello. माझ्या तो माझ्या
দিব লাগে দিব লাগে মনির বার্তা দিব লাগে দিব লাগে মনির বার্তা দিব লাগে र एसे लादों आं भिडिअ मा बेयावनो माबा जानो दे
Good. Oh. Long live, long live! SK, SK! Long live, long live! आदिवासी जागीरा आदिवासी जागीरा लेन पट्टा लेन पट्टा लेन पट्टा लेन पट्टा देना होगा फिर से असम गरम होगा लेन पट्टा देना होगा असम में तो गरम होगा আমার দাবি মানি বইলাগে we want ST we want ST আমার নামে পুরি করো আমার দাবি পুরো করো আমার দাবি মানি বইলাগে ST no
ऊपर का चाहे देखना।